आंनि फना बोरै थाखो नोंनि बेगाव बियो बुंबाय अन्थाव बाथाव मिथिया बयनिसिमबो खुलुमनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बावहरनाय थाबाय माबोरै दं गासिबो मोजाङै दङ ना नोंथांमोना जे आं रुपहि ओनसोलाव फैदों नोंथांमोननि रुपहि ओनसोलाव फैदों नोंथांमोना माबायदि मोनदों आखाइ थिखांना हो रायजोफोरा मोजां मोनदोंबा आरो मोनाखैबाथाय आखाइखौ गाहायाव दोन मोजां मोनदोंबा बयबो खनसे आंनि थाखाय अननानै आखाइ खबनानै होदो जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय रुपहि ओनसोलनि गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद जोबोद साबायखर जे जोंनि प्रग्रामखौ एथबां लैहोर लैहोर फैनानै जे जाफुंसार खालामफैदों बिनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर दा मा रायलायबावनो हरबो जाबाय नङा होनबा मा जेनेबा फिल्म बानायबोखो फिल्माव मा रायलायखो बेफोरखौ एसे खोन्थादो रायजोफोरनो नोंथांनि सिनेमाखौथ' बयबो नायो रायजोफोरा बयबो बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै आङो जेब्लायबो आसा खालामो आरो नोंथांमोननि अननाया आंजों जेब्लायबो थाबाय थागोन होननानै आंनि गोसो गोरबोआव अराय साननाया थागोन आरो आसा खालामो बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै सापर्ट खालामलांगोन ना थेंक इउ डायलग होनो मा डायलगखौ होनो माथो सिरि सिरिथार रुपहि ओनसोलनि सेंग्राफ्रा माथो सिरि सिरि गोजांनाय बोथोर सफैनायखाय गोजांबायसो नामा नोंसोरलाय गोजांनो नाङा नानो मा फिल्मनि डायलगखौ होनो नोंथांमोना गोसो जानानै दङ नामा मानिबा डायलगखौ खोनासंनो हो मोसानिखौ नोंथांमोना नायबायना मोसा मुभिखौ माबायदि मोनदों मोजां ना ओरैहायलाय नायबायना मोसा मुभिनिखौ होनसै ना बबे मोनसे सिनखौ होनो सुदेम सनानि जे सुदेम सनाखौ आं सिखाव होननानै फान्दायनाय बे मोनसे सिननि डायलगखौहाय आं नोंथांमोननि सिगाङावहाय ससेब्लाबो हागौमानि दिन्थिनोसै गोरोन्थि जायोबा नोंथांमोनखौ निमाहा होगोन होननानै गिबियावनो आसा खालामबाय आइफना जेब्ला आंनि फना आइफन नोंथांमोना जाय नायबाय मिथिखाबाय जानांगौ सुदेम सनानि फना मामोन सुदेम सनानि फना मामोन गोसोआव दङ ना केपेट बिथांनि मबाइला केपेट बे समावनो आङो बेखौहाय फानदायनानै मोनसे एगेन्स्ट दङमोन जों सानैनि गेजेराव रियेलाव नङा दे सावथुनावसो बेनो जाहैबाय आं बिनि फनखौहाय केपेट आंनि फना आइफन बिनि बेगाव दोनखोमादोंमोन जाय नायबाय मिथिखाबाय जानांगौ आंनि फना बोरै थाखो नोंनि बेगाव बियो बुंबाय अन्थाव बाथाव मिथियाब्ला मारै थानाय नोंनि फनाव आंनि आइफना बियो बुंबाय आरोबाव मिथिया साला सिखाव गावना केपेटखाय खोब नोजोर होथारदों नामा नोङो मालायनि आइफनखौ बियो गाबनानै बुंबाय आं खावाखै बियो गाबनानै बुंबाय आरो थ' आं बुंबाय सिखाव जानानै गुरै रायलायफ्लादों माथोलाय नोंनि आफायाबो सिखावसो मोनो सरि बांद्राय एडजास्ट जाजोबाखैब्लाबो डायलगफोरखौ बांद्राय गोसोआव थाबाय थाया नोंथांमोना निमाहा होगोनखौ आं आसा खालामबाय थ' थाथ'नोसै नङा होनबा दसे उनाव फैफिनगोन आङो मानिखौ होनो मानिखौ हा सोर बबेनिखौ हा
ब्रेकआपआवथ' आङो एक्टिंल' खालामदों सिंगार बिथाङा फैगासिनो नोंथांमोनजों लोगो हमफैनो थाखायनो 21आव फैगोन बिथां प्रेक्टिकेल बसुमतारिया नोंथांमोना बेखौ बिथांजोंबो लोगो हमफैनो हागोन 21आवहाय बिथाङा फैगोन अब्ला खोनासंबानो जाबाय हो खोनायाखै हो बांद्राय मोजाङै खोनायाखै आङो दैमा जिङाव जनायनो मामोन दैमा जिङाव जिरायनाय प्रेक्टिकेल आदाजों आंजोंनि ब्रेकआप जानाय आच्छा बे साइकेल बोरायरायजोंनो आंखौ जेब्लायबो बेरायहोबाय थानोसै नोङो मेथाइफोराबो 10 थाखा 20 थाखानिल' जाहोबाय थायो मालाया गोदान गोदान बेरायनो लाङो जायगाफोरावहाय मालाया बाइकजों कारजों लाङो नोंहा बेबायदि साइकेल बोरायजोंनो आंखौ बेरायहोबाय थानोसै माब्ला लागोन नों कारखौ जाबायना थेंक इउ जोबोर मोजां जादों रोजा रोजा साबायखर थाबाय बिना बिनिफ्राय बिराद मेंबायबो आंना लामायाबो आरो बिराद गोजान नोंथांमोना मिथिखागौ ना आंनि क'क्राझारावसो बिनि थाखायनो आङो थांनांसिगोन आरो अखानायबो आरो आंना मोनसे इमारजेन्सि खामानि दङ बिनि थाखाय आङो नोंथांमोननिसिम बिदाय लानो सानबाय थ' नोंथांमोनजों लोगोसे लोगो हमफैनो बा रंजाफैनो थाखाय आङो फैफिनगोन आरोबाव खेबसेबाव बिनिखायनो आं भाबिबाय आङो थाब थांनांसिगोन बेबायदि आंनि प्रग्रामावहाय जे लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब खालामफैनायनि थाखाय आरोबाव खेबसेबाव जोबोद जोबोद साबायखर रुपाहि थेंक इउ लाभ इउ Love you too.